लोगोफोर आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअआव बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय फिन खेबसेबाव बरायग्रोनाय थाबाय। जोंहा दिनैहाय बाबानि न'आव थांनो नागिरदों मोजां गामियाव। जोङो दा माने आइनि बिजावजालि दं आरो आइनि बिजावजालिया बुरैबाय नालाय, ओमफ्राय जोङो बेखौनो खनसे ओंखाम जाहोहैनो होननानै थांनो नागिरदों आरो। दा जोङो ओमफ्राय बाजार खालामग्रोबाय, नै बेदरबो लांफैबाय, ओमफ्राय बायदिसिना लांबावसै, दा र' मा लानाय जायो। बिदिब्ला आंजों लोगोसे नायलांफादो लोगोफोर। आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामदो, शेयार खालामदो, साबस्क्राइब खालामदो लोगोफोर, सापर्ट खालामदो। दानिया भिडिअखौ नायलांदो लोगोफोर। दायो जोङो ना लानो नागिरबावबाय नै। लगाना कहाँ से, लगाने का फ्री है। जैसे कमर बीट, हाथों बीट, हड्डी बीट, जोड़ बीट, नस बीट, मांसों बीट, काटी काटी। दायो जोङो बाबामोननि न' असेथाराव मोनफैबाय, नै ओंखारबाय। थफ्लाया जा बुरजा जाखाबाय लोगोफोर। मा लाखो मिथिला, लाजोब्बाय सबखौनो मा नांगौ। नै बेनो जोंनि बाबामोननि न'आ लोगोफोर। बेदरखौ दा खेंनानै खिसिगोन र'। अमाया नोगोर गोलाव गोलाव गोदाबाय। आं दाउ नोगोर मेजेम अमायानो। सोरबा 2.5 किल' सानगोन ना इखो 1.5 किल'नि एसे खम मोनदोंना। नै गारमायानो मोनहैखागोन। गोलावलै आरोबा मोनथारबाय। ना लाबाय, अमा लाबाय। मेजेम गोनांथार खोमा। नैबे दाउ बेदर। फैदों। औ थादों जानो माबा औवा थायना माबा दानोनो माबा खालामनोबा थांदोंमोन। राजाखौ लिंदोंमोन, राजाया दाना ओरैनो फैदो औवा दाननो फै होनदोंमोन। नै लोगोफोर, जोंनि आइनि बिजावजालिया बेनो, ओमफ्राय जोंहानि बाबानि बिफाजै जाबाय आरो आइनि बिजावजालि, माने बेनो। जों बेखौनो नायनो फैदों आरो। लोगोफोर, आङो भिडिअखौनो लाजोबनो मोनासै, मबाइल हमग्राबो गैया नालाय, आरो आं ओरै ओंखाम ओंख्रि संबाय नालाय, बेस्थ' जाबाय नालाय, हमनो टाइम मोनासै लोगोफोर। बिदिब्ला आं बेखिनियावनो दिनैनि भिडिअखौ दोनथ'नो सानबाय। नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनसिगोन लोगोफोर।